हेलौ लोगोफोर, आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ। जुदि नोंथांमोना प्रधान मन्त्रि उज्ज्वला योजनानि दारै फ्रि गेस मोनदोंबा आरो नेक्स्टआव नोंथांमोना फ्रि गेस मोननो लुगैदोंबा अन्नानै बे भिडिअखौ जोबजासे नाय, नङाबा नोंथांमोना फ्रि गेसखौ मोननाय नङा। फ्रि गेसखौ 3 मान्थ मोननो थाखाय मा प्रसेस दं आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ दानालासे फारि फारि नायबानो जाबाय। जुदि नोंथाङा जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव दिनैसो गोदान नायसनदोंबा अन्नानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलावबो थुनानै ला, जाहाथे बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ नोंथांमोना गिबियै नुनो हायो एबा नोंथांमोना बेनिफ्राय लाब खालामनो हायो। भिडिअखौ जागायनायनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे गेमनि सोमोन्दै खोन्थानि। जुदि नोंथांमोना न'आव ओरैनो थास्लायस्लाय बे लकडाउन समाव बेखार ओरैनो थास्लायस्लाय गेम गेलेनानै फैसा खामायनो गोसो दंबा नोंथांमोना आं भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होगोन। नोंथांमोना बेयाव थांनानै गेम गेलेनानै फैसा खामायनो हागोन। आं बेयाव नोंथांमोना नायनो हागोन आं बे गेमनिफ्राय बेसेबां खामायखो। जुदि नोंथांमोनाबो गेम गेलेनानै फैसा खामायनोबा बे गेमखौ डाउनलड खालामनानै बेयाव नोंथांमोना नायनो हागोन आं बेयाव बेसेबां खामायखो। 4600 थाइनै खामायबाय आं। जुदि नोंथांमोनाबो बे गेमखौ गेलेनानै फैसा खामायनोबा ओरैनो थास्लायस्लाय आं बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै गेलेबानो जाबाय। बेयाव गोबां टाइपनि गेम दं। नोंथांमोना नुदों फ्रि फायार, शुटार, किक्रेट बायदि बायदि गेम दं। नोंथांमोना जुदि बेखौ गेलेनोबा गेलेनो हागोन। केराम, बास्केटबल बायदि बायदि नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन। केन्डि क्राश बायदि बायदि गेम नोंथांमोना बेखौ अबाहाय पारफेक्ट डाउनलड खालामनानै गेलेबानो जाय बिथांमोना प्रधान मन्त्रि उज्ज्वला स्किमनि गेजेरजों फ्रि गेस सिलिन्डार मोनदों बिथांमोना मास मोनथामसिम फ्रि गेस सिलिन्डार मोनबाय थागोन। बेखौ नोंथांमोना बयबो मिथिखायो। दानिया बे गेस फ्रिखौ बोरै मोनगोन आरो मा खालामनानै बेखौ मास मोनथाम फ्रि मोनगोन नोंथांमोना बेखौ मोनथिनानै लानाया जोबोर गोनांथार। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन। जुदि नोंथाङा उज्ज्वला स्किमनि दारै गेस मोनबायबा नोंथाङा मास मोनथाम फ्रि गेस मोनगोन। बे गेसखौ मोननो थाखाय नोंथाङा फर एग्जाम्पल दा नोंथांनि 1 एप्रिलनिफ्राय नोंथाङा बे फ्रि गेसखौ मोनगोन। बे फ्रि गेस मोननायनि थाखाय नोंथांनि एकाउन्टआव नोंथांनि जेन'बा नोंथांनि गेसआ मा एचपि ना भारत ना इण्डियान बेखौ नायनानै गेसनि दामखौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सोना हरबाय। जेखौ नों गेस फ्रि मोननायाव एकाउन्ट होदोंमोन बे गेसाव नोंथांमोननो अलरेडि फैसा सोना हरखाबाय। दानिया नोंथांमोना बे फैसाजोंनो फ्रि गेसखौ लायनांगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि बेंकआ दासान्दि लकडाउननि थाखाय खुलियाखैबा एबा नोंथांमोना लायनो हायाखैबा नोंथांमोना गावनि फैसाजोंनो लायथ'नांगोन। दा जुदि नोंथांमोना बे फार्स्ट सोना हरनाय दा फ्रि गेसनि फैसा सोना हरनायखौ जुदि नोंथांमोना लायाबा नेक्स्टनि मास मोननैनि फ्रि गेसखौ मोननाय नङा। बिनिखायनो नोंथांमोना जुदि फ्रि गेस मोननो लुगैदोंबा दा फार्स्ट सोना हरनाय फैसाजों गेसखौ लायथार। नोंथांनि गेस एजेन्टआव थांनानै नोंथाङा नोंथांनि टिंकिखौ लानानै लायबानो जाबाय। बेजों लोगोसे नोंथांमोना मोनसे फर्म मोनगोन। आं बे भिडिअनि डिसक्रिपसनाव बे फर्मखौ होखागोन। नङाबा नोंथांमोना नोंथांनि गेस एजेन्टनियावनो बे फर्मखौ मोनखागोन। आं बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन। नोंथांमोना जुदि बे फर्मखौ नोंनि गेस एजेन्टनाव मोनाबा नोंथांमोना बेखौ जेरक्स खालामनानै फर्म फिलआप खालामनानै बेंक एकाउन्टजों लोगोसे नोंथाङा बे फर्मखौ होनांगोन आरो नोंथाङा मबाइल नाम्बार गासैखौबो डिटेल्स होनांगोन। अब्लासो नोंथाङा बै खननैनि फैसाया नोंनि एकाउन्टआव हाबगोन। माने एप्रिलनिया दा हाबखाबाय, बै मास मोननैनि एप्रिल, मे, जुननिया नोंथांनि एकाउन्टआव हाबनाय नङा जुदि नोंथाङा बे फर्मखौ साबमिट होफैयाबा एबा नोंथाङा KYC बायदि नोंथांनि बेंक एकाउन्ट आरो नोंथाङा जाय उज्ज्वला स्किमनि गेस आइडि, कनजुमार आइडि बेफोरखौ नोंथाङा फिलआप खालामनानै होनांगोन। नङाबा नोंथाङा फ्रि गेसखौ मोननाय नङा। बेजों लोगोसे नोंथांमोना गोसोआव लादि बेखौ जुदि नोंथाङा बे दानि एप्रिल मान्थनि फैसा हरनायजों फ्रि गेसखौ लायाबा नोंथाङा मास मोननैनि फ्रि गेसखौ मोननाय नङा। जुदि नोंथांमोननि एकाउन्टआव फ्रि गेसनि फैसाया हाबाखैबा नोंथाङा नोंनि जेराव नोंथाङा बे फ्रि गेसखौ मोनदोंमोन नोंथांनि एजेन्टआव थांनानै खबर लाहै। दिनैनि भिडिअ एसेनोसै। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो नोंथाङा शेयार खालामना हो नोंथांनि लोगोफोरनो। जुदि मोजां मोनाखैबा भिडिअखौ डिसलाइक खालाम। थेंक इउ।